गथ'फोरा माबायदि फरायगोन, गथ'फोरखौ माबायदि जिउआव लांगोन, दिनै न'खराव थाव संख्रि दोङो ना गैया, बैफोरखौसो टेनसन खालामनानै आजिखालिनि जुगाव संसारखौ जानो नांगौ। आं माला लोंनो मोनगोन, माला सोरांगोन, बेफोरो आजिखालिनि जुगाव गैला। दिनै थाव संख्रिखौ आङो दिनै लाबोबाय, गाबोन थाव संख्रिखौ बोरै लाबोनो हागोन, मायाव फैसा दिहुननो हागोन, बैफोरखौसो साननांगौ आजिखालिनि जुगाव। लोंना जानानै गोदावना थानाय दिन गैला आजिखालिनि जुगाव। बुजिबायना? रावबो हरा, लोंनानै रावबो हरा नोंनो। खुलुमबाय लोगोफोर, गासैबो गेदेर उन्दै आंनि बिब' बिनानाव बिदा फंबाय गासैनिबोसिम फिन खेब बरायहरबाय। हर गेजेरावनो मोनसे आपडेट लानानै फैलायबाय। दा नोंथांमोना गोसो दंबा, इन्टारेस्टेड दंबा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आरो जायफोरा चेनेलाव गोदान, गिबियावनो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। थाबैनो 100K साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। दा जोङो भिडिअखौ नायलांनोसै फैदो। सासे हिन्जाव मानसिया अलरेडि फेमिलि गोनां, गथ' गथाय, बिसि बिसाय गोनां, लामा दथायाव लोंनानै बैफोरबायदि बुजालायनाय, सोरखौबा एग्रांलायनाय, बेथ' मोजां जायासैलै। फिसायखौ उन्दै उन्दै गथ'फोरखौ सोलोंनो गारै गुबुन बोरैबा खामानिसो लांगासिनो। दिनै मा नायना थाखो गावनि फेमिलि न'खरनि मानसिफोरा, गावनि न'खरनि मानसिफोरखौसो गाज्रि खालामनाय बेफोरबायदि हिन्जावा। नंगौ, आजिखालिनि जुगाव लोंनाय जानायाव बेफोरबायदिया गैला। दानि जुगाव गथ'फोरा माबायदि फरायगोन, गथ'फोरखौ माबायदि गोजौआव लांगोन, दिनै न'खराव थाव संख्रि दोङो ना गैया, बैफोरखौसो टेनसन खालामनानै आजिखालिनि जुगाव संसारखौ जानो नांगौ। आं माला लोंनो मोनगोन, माला सोरांगोन, बेफोरो आजिखालिनि जुगाव गैला। दिनै थाव संख्रिखौ आङो दिनै लाबोबाय, गाबोन थाव संख्रिखौ बोरै लाबोनो हागोन, मायाव फैसा दिहुननो हागोन, बैफोरखौसो साननांगौ आजिखालिनि जुगाव। लोंना जानानै गोदावना थानाय दिन गैला आजिखालिनि जुगाव। बुजिबायना? रावबो हरा, लोंनानै रावबो हरा नोंनो। गावनि गोसोआसो माबा जायो, गावनि आयुआसो सुङो। दा हमना ला सोरबा सेंग्रा सिख्लाया लोंगासिनो, मायाबा थांबाय, मायाबा थांनानै बाइक सालायगोन बिसोरो लोंनानै। बाइक सालायबा मा? बिसोरो थैगोन। कन्ट्रल गैयालासिनो थैगोन। जे लोंनायानो नोंनि जिउखौ फोजोबगोन। नोङो मोजां सलायोमोन लोङैयाव, ओमफ्राय लोंनानै नोंनिया आनकन्ट्रल जाहैगोन। ओमफ्राय बाइकआ मा खालामगोन नोङो? गावनो फुलावनो बेफोरबायदि थैगोन। लोंनायाबो मानसिनि जिउखौ खहा खालामो। बेनिखायनो लोंनाङा होनाखै, नोंथांमोना लों मालाबा जोंनि बर' बैसागो बोथोरफोराव एसे लों, लिमिटआव लों, लोंनाङा होनाखै। अब्लाबो जे अफारद्राय लोंनांगौ, हिन्जाव मानसिया लामा दथायाव फाग्लाफोरबायदि फाग्लिफोरबायदि लोंनानै बेफोरबायदि जानांगौ। सुबुङाथ' मोजां, गावनि हारियाथ' बेखौ मोजां साना, गोबां गाज्रि सानगोन। आरो मा? गथ' गथाया स्कुलाव फरायो, ओमफ्राय मा सानगोन बेखौ? फाग्लिनि फिसाला, फाग्लानि फिसाला, बैफोरबायदि बुंजागोन आरोना। एसे साननानै नाय मादैमोन, लोंनायाबो गावनि जिउखौ मालाबा फोजोबनो हागौ। गाज्रि मोननो नाङा बुंबा, भिडिअआव आङो जा बुंनांगौ बाथ्राया ओंखारजोबो आरोना। नायलांबाय था, आङो भिडिअखौ क्लिपखौ होलांगासिनो। फार्स्टआवनो नाथाय मोखांखौ देखाया आरोना। सासे ब्रादारा सेयार खालामहरदोंमोन मुसलपुरनिनो आरोना। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय।
अब्ला नोंथांमोना नुखाबाय माने फेदों आरोना बे हिन्जाव मानसिया फेदोंनो ओमफ्राय दायो हिन्जावाथ' हाबा जाखानायसो ओमफ्राय बुदोंमोन आरोना बेखौ आं बुनायखौ देखायदियासै मानो होनबा बुनायफोरखौ मा नायबाय थानो आरोना दुखुबो मोनो गाज्रिबो मोनो मा जागोन जोंनि समाजाव दा जायगाखौ आङो बुंलायलायला आरो आग्लानि जुगाव बेफोरबायदि जों बांद्रायबो खोनानो मोनाखैमोन दा जोंनि आबौ आबैया जि बाथ्रा बुंलांनाय बेफोर बाथ्राया माने बेफोरबायदि लोंना जानाबो सोरखौबा धुम दाखार खालामनाय बुनाय बेफोरबायदि नुनो मोनाखैनो आरोना दा जोंनि हारिफोराबो सोरबा लाइमोना माबा मोनसे गाज्रि खालामोबा खुगा मोजांजों बुजायनाय गैया बेखौ बुनानै बुथारबासो गोजोननाय फैयो बेफोरबायदि जायो आरोना बुनाय मोनसेयाबो गाज्रि एसे बुजायनांगौ खुगा मोजांदो आरो खुगा मोजांदो बुजायनानै जुदि मोजां जायाखैबा बे मानसिया थांखाबाय बियो जोबोद गाज्रियाव थांखाबाय ना बेनोसै आग्लानि दिनाव थालिर रुना जानाय मानसियानो माने बिराद दिमाग दोङोमोन आरोना दानि दिनाव माथो थालिर रुनाय नङा नों बोथिथाम ओंखामखौनो जायो अब्लाबो दखं माथो दिमागानो गैथारा माथो बेफोरनि सानना हनाया माथो आग्लानि बाराय बुरैदोनो हाया माथो ना आग्लानि दिनाव जिबायदि मान सनमानखौ गावनि बिमा बिफाखौ मान सनमान खालामोमोन दानि सेंग्रा सिख्लाफोरा जोंबायदि मानसिया माथो मान सनमानखौनो होनो रोङा बिमा बिफाखौ बिमा बिफाया एसेबां खस्थ' मावनानै जाहोगासिनो आजिखालिथ' डिग्रि लायो फरायो फरायनायफोराबोथ' आजिखालिनि जुगाव बिमा बिफाया ओरैबायदि गिदिर गिदिर फरायहैयो साख्रि लायो दा साख्रि मोनबा गावनि फिसालाफोरा बिमा बिफाखौ बेलेग जाहोनानै संसारखौ हौवा हिन्जाव रुजु रुमै जायो बिमा बिफाया मेगनजों मोदैजों गाबै गाबै थैलाङो आरोना बेफोरखौ साननानै नाय दा बिसोरो मा बुंगोन नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहर आग्लानि मानसिफोरा जेरैबायदिमोन थालिर रुनानै फिसालाफोरखौ जाहोयोमोन फेदेरनानै बिमा बिफाखौ बिसोरनो फेदेरनानै रुजु रुमै जाना थैलांबाय दानि जुगाव ओंखाम बोथिथाम जाहोनानै गाननाय जोमनाय होनानै नांगौमानि बुस्थु होनानै गावनि बिमा बिफाखौ मान सनमान होनो रोङाखै जोखारनासो गारगासिनो दङ हाबा जादों हौवा हिन्जाव बाथ्रा लालायदों बिमा बिफाया फिसिया बेखौ मिन्थिला होबाय जोखारनाया दे बेनोसै नोंथांमोना कमेन्ट खालामहरदो बेफोरबायदि समाजाव बेफोरबायदि हिन्जावफोरनि बागै मा बुंनो बाथ्रा कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय हरजाबायबो दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै अब्ला जायफोरा चेनेलाव गोदान गाज्रि मोनदोंबा आंखौ निमाहा खालामना होबानो जाबाय आङो जि बाथ्रा बुङो भिडिअआव थाल्ला बुङाबा आङो गावखौनो गोजोना आरोना जि बाथ्रा बुङो आङो एकदम सोरबा गाज्रि मोनोबामोन मोजां मोनोबामोन भिडिअनि गेजेरजों थाल्ला बुंनाया आंना ओंखारखायो आरोना सोरबा लोंदोसो सानगोन आंखौबो आं लोङाखै दे लोंनानै बेफोरबायदि बाथ्रा बुङा आङो लोङाबो बेफोरबायदि आरोना दे नोंथांमोननि सेराव बेखिनियानोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन बाय